दुगैखांनानै माबा नाङा आरोना थावा नाङा नै दा जों थाव फुननो फैदों थाव फुननो फैदों आरोना जोङो माने माबिया माने मेरि ख्रिस्टमास आरोना माबिया थाव फुननो मेरि ख्रिस्टमास चलो यहाँ से मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हमको बेखौहाय ग्रट जों मानिला थाव फुननाङैया लगाव बियो मानि थाव बियो लगाव बियो मेरि ख्रिस्टमास नि रा ओमफ्राय बोरो बिनि रेडी साउन्ड टेक 7 एक्शन सा माने गिबियावनो बाला नार्जारी सोलोंबाय नोंथांमोनखौ खनसे स्राइब हरलायबाय आरोना माने गोदाव सोराव रंलायबाय नै दिनै ख्रिस्टमासनि माने ख्रिस्टमास ब्लग जागोन नालाय दिनैहाय ओमफ्राय बिदिनो आदै नालिबो फैनो नागिरदों आरोना आदै एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड ओमफ्रायहाय बेनिफ्राय आदा जेम्स सोर फैयो दा नुलांसिगोन आरोना मोनायलांबाय थादों आइसमोन ओमफ्राय जों दा नेगासिनो नै ओरैहाय ब्र दङ ओमफ्राय साल्थे हावन साल्थे दिनैसो नुलायबाय आरोना बे अनेक गोबावनि उनावहाय ओमफ्राय नै सासे ब्र'आ ओरै फुरा बिजि ओमफ्राय ओरैहाय काला कापुर हाय क्या हाल है समझ में नहीं आ रहा क्या तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं माने फाइनाली आदैमोनखौहाय लोगो मोनबाय आरोना ब्र'मोनखौहाय ब्र' एनएटिएमजे हेलौ हाय होनहरदो आदसा ओमफ्राय नै आं ब्र'मोनखौहाय माने माबायावसो लोगो मोनोमोन आरोना इउटुबावसो नुयोमोन लालु खौहाय मा मोनदोंमोनलाय आंना भिडिअ बानाय इखौनो आदसा होमबा मोजां ना ब्र' आदसा हेपि ख्रिस्टमास आरो ब्र'ना माबा देरहासार डिस्ट्रिक्टआरिमोन ना आं नायबाय थायो ब्र' कमेन्टल' बार खालामो होमबा नायलांबाय थादो आसलफोर होननायनि जाहैनोसै होमबा भिडिअ जोबजासिम नायलां आरोना होमबा इन्जय फुरा मोनलांगोन ना मा होनो ब्र' माने औ आदै आदसा खनसे मिनिट नांगोन आदै आदसा जागोन आं सरबेल थांसिगोन आदैहाय सालायबाय आरोना नै एकदम माने ख्रिस्टमासावहाय बे रोखोमनि फालिनाय जायो आरोना माने आरसि चार्चनिफ्राय खम इन्जय नै माने जिगाबाव उन्दुस्रोलायनाय माने ओमफ्राय नै बिदिनो दालां दंसोलायबावसो माने खम हिट जादों ओमफ्रायहाय फुरा लाइट फिसा होदों आरोना नै मजा मोनदां ओमफ्राय बेखौ नोंसोरनोबो देखायबाय नुदो खम हिट दें बुंबावदो औ जिंगेल वेल जिं दें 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 दुं रिं रिं दें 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 दिं दें दें ओमफ्राय अनेक मानसिफोर दं आरोना नै माने खोन्थाजोबखाबाय आं नामखौहाय बुंबावदो ओमफ्राय जोङो बेयाव हाबबावसै आरो दा मा फैलायदो आदा फैदो लागावबो जासिजोबनांगौ अमा मेजेम ज्लाव जानांगौ नै केमेरायावसो मेजेम ज्लाव बांद्राय नुवाखै आरोना माने नै ओमफ्राय फुरा मेजेम ज्लावखा ओरैजाय मुरि ओमफ्राय ओरैहाय लारु आरोना फुरा जासिबसो मिथिङामोन नै